बाजार नेशनल हाईवे ओवर स्पीड बागै और जों चेकिं चलियो माने और मेन लिंक और एक्सीडेंट जोन एरिया और मैक्सिमाम समय न एक्सीडेंट हुआ आबोनी कास्ट न बागै जों और ini प्रायोरिटी जों और चेकिं खाया जों ताबसा जरा 25-20 टा गाड़ी न जों माबा खाया सालाम कानखा प्राय 15,000 मटन कानखा सार काके और तो प्राय समय न जागा ओ लामाव गोबां मा जान हारिका बा एक्सिडेन्ट खा आम हाइका मा नुकजागि दङ आम हाइरंनि बागै बुसखांगो ताम पदक्षेप जानाय न जों टेबो साइटक दङ जे चेकिं टेबो बारिनानै गाताय बरं थानि एवारनेस खायनानै आबो जों नखरो नाय दङ गाताय और जाते रुट न किसा बेरिकेड दग्रि जों नाय दङ बेरिकेड माखा जों टेम साजगै ओवर जे स्पीड कमिना बागै जों आबनो नायानो स्पीड जाते और कमिखे तो एक्सीडेंट कमनाय आबो तो आसा खायो आते साथ नांगौ बैसो जों नखारनि पाब्लिक जों नांमा जरा साइड थांगा बर खायो गंनो जों साइड खायो मिलिबो तहंकाबो सावो जे गनो साइड खायो हायकेनो देबो थिनांगौ साला